सामस सामस नागिरबाय थानाय गैला जाग्रोनोसै बिदिबाथाय जा साफा नुखायोना नै बिदिबाथाय बोराय लाबोना फैनाय खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आं गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबाव फरायहरबाय लोगोफोर ओमफ्राय नै दिनैहाय आङो संनो नागिरदों मानि मुनि आलु अमा बेदर होननांसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो बिदि अमा बेदर होलायनानै संना जाफेरनाय गोसोआव गैया आरोना आङो माने निजि संनोथ' मोनखायाखै बेफोरबायदि ओमफ्राय मालायनि संनायखौबो जादोंना जायाखैथाय आं मिथिया गोसोआव गैया आरोना आङो ओमफ्राय दा आङो मानि मुनि दङ नालाय ओमफ्राय अमा बेदरबो दंखायो नालाय ओमफ्राय दा आङो बेखौनो मानि मुनि आलु अमा बेदर होनानै संनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आरो मानि मुनिखौ आं सुनानै लाखाबाय आरोना दा हाबानो जायो हानानै संबानो जायो आरोना ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना जुदि आं चेनेलाव गोदानबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय दे ओमफ्राय नै मानि मुनि होनो थाखाय आङो सिखा लाखाबाय ओमफ्राय दा आं हाग्रोनानै लानोसै नोंथांमोनाबो आंजों नायलांबाय थादो भिडिअखौ स्टार्ट खालामसै हास' जाबावलायदोंसै मेथाइखौनो मा बुंबावनो नै बिफाजों थांफानो मोनि जा गाबखांबाय बौगोन सिखाया बौगोन ना बौबा गथ'आ बिदिसो जाबावदों बौवो ओमफ्राय लोगोफोर आं मानि मुनिखौ हानानै लाग्रोनोसै नोंथांमोनाबो नायलांदो आंजों लोगोसे लोगोफोर आंना मानि मुनिया आं माने रोदा सोदा गासिबखौबो होजोबगोन आरोना ओरैनोथ' दाउ रोसिफोर जाबाथाय रोदाफोरखौसो बांसिन रोदाफोरखौबो होजोबखायो नालाय ओमफ्राय आं बेखौनो दा सुनानै लाखाबाय ओमफ्राय रोदाबाबो आं गासिबखौबो रोदा सोदा गासिबो संनानै जाजोबनोसै नै आंना मानि मुनिया आं बेखौ हाग्रोना लानोसै आरोना हाग्रोना लानोसै आं मानि मुनिखौ बेयाव हाग्रोना लानोसै आरोना बेखौल' माबा नोङो नायथ' एसे सम मालायफोरनि संनायखौ मोनजाफेरदोंना फेराखैथाय आं बेखौबो गोसोआव गैया आरोना मानि मुनि अमा बेदर होलायनानै ओमफ्राय आं दिनै गोसोखांनानै दिनै अमा बेदरबो दंखायो नालाय ओमफ्राय आं गोसोखांनानै संनो नागिरदों आरोना दिनैहाय माबायदि जायो नायनायनोसै जानायनायनोसै खुगा जायगा जाया होथारनानै जानाया बिदिनो लोगोफोर आंना अमा बेदरा मैयानि फोराननाया बेनो आरोना ओमफ्राय दा आं बेखौ लाग्रोनोसै आरोना बेसेबांखिनि नांगौ दानो माबायावसो नांजोबगोन बेसेखिनि होनांगौ आं जायखिजाया लाग्रोनोसै सानै साथाम माखासे दरनैबाबो सानैनि ओमफ्राय साथामनै जाबाय नै लोगोफोर थोसिगोन बेनो ओमफ्राय दा आं बेदरखौ सुनानै लाहैग्रोनोसै आरोना बेखौ फोरानहरफिननोसै आं गोजौआव गोसोम लांदों मैया सान्द्रिनि माबाया फोराननायनि माबाथों माथों हो जागोन इयो अन्थाइखौ दानो दहायबो मा जादों हा होननाय दे हा होननाय नै आंना आखाइया दिदि नै दद' संसैना आङो दे हा होननाय नै हा होननाय हाथाइखौनो जादोंमोन नै ओमफ्राय नै लोगोफोर आं बेदरखौबो सुनानै लाखाबाय आरोना ओमफ्राय नै मानि मुनिखौबो हाखांबाय मानि मुनि आलुखौबो हानानै लाखाबाय आङो ओमफ्राय ओरैजा पियास आलुखौबो हाना लाखाबाय ओमफ्राय दा संनोसै आरोना लोगोफोर आङो सारायखौ जानबाय नै आंहा साराय गोदान आं जि अराव फोनांनो अनलायदोंमोन आरोना नै साराय गोदान आङो दाखालियो टेक्ला बोराय ओमफ्राय साराय फिसा मोनसे दंमोन ना जोंनाव ओमफ्राय बेखौ सोलायहरनानै आङो बे सारायखौ लाखिदों आरोना फैसा हरदेरबावलाय नांदोंसो बाल्थिं गंसे मोनथाम हरबावनानै आरो 200 थाखा हरबावनांदोंसो आरोना ओमफ्राय आङो बाहायनोनो अनलायदोंमोन नै गोदानखाय ओमफ्राय दा थेवबो अदाबावनो संनो होननानै बेखौ लाखिखाबाय नालाय ओमफ्राय दा आं इयो जानबाय आरोना सारायखौ ओमफ्राय दा आं संनोसै
लोगोफोर आंना साराया दुंबायानो आरोना नै ओमफ्राय दा आङो थाव होनानै लाग्रोनोसै आरोना आंना थाव बथलाबो जा गिदिर दाखा नै बे बथला जोब्बाय नालाय बे बथलनि थाबाय बे बथला गारजाबासो थावा जोब्बासो बे बथलाबो गारजासिगोन आरो लोगोफोर आङो जानना होबाय आरोना ओंख्रिखौ माने फन हरबाय फन फैबाय थानानै आं भिडिअखौनो बिदि जाननायनिफ्राय लालायनोनो मोनासै आरोना यानो ओमफ्राय नै दासो जानानै एरनानै होखांबाय आङो बेदर सेदर एवखांनाय माबालायबाय मोजाङैनो एवलायबाय माबाय ओमफ्राय थेवबो जायाखै आंनो दाखोन थागोन आङो जानो एवखांबाय जाबाय दं एसे र' नै आंना खोबना होनोसै आरोना आंना बिदि साराया सेमसेमा मोननैयानो जाबाय आरोना गिदिर गिदिरा बे एसे गिदिरबावसो आंना नैबेजों ग्रोब नै खोबग्राजों ग्रोब जानाय मोनसे दं आरोना नै आरो फोबावबायसो फना र' ओंख्रि एरगोन आङो बिराद दावराव दावसि लोगोफोर जोंहा नै ओंखाम ओंख्रि संबाबो जि दिगदारथार मा होनबावनो नै ओमफ्राय मानामुनिया गोदौबाय जोंना गोदौबाय ओमफ्राय नै एसे जेब जेब संसै दै रानहोबावनानै आलुखौ एसे सिफ्लेना होनोसै आरोना जाबाथाय मिथिगोन माबायदि जायो ओमफ्राय नै लोगोफोर आंना मोनबाय आरोना बोराय आङो मा गिफ्ट लाबोनो नागिरदों ओमफ्राय देखायनोसै आङो देखायगोन आरोना दा सफैथ'वाखै ओमफ्राय नै लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय र' बोरै देखायबावनो आं र' लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय आरोना आं बिदिनो संखादों ओमफ्राय दा आङो जानाय नायनोसै आङो साखिनानै लाग्रोसै अमा बेदर लालायदों आङो साखिनायानो सामस थामस नागिरबाय थानाय गैला जाग्रोसै बरिया मानिमुनियाबो जेबो बिदि दै होलायबाबो जेबो खाथो खुथोबो जालायाखै आरोना अबेबा बायदि जे खाथो खाथो जानो नागिरो ना बिदि दै होबाथाय ओमफ्राय जेबो गोखा गैया मैयानो संनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय ओंख्रिया एसेल' जानायनि आं सङासै ओमफ्राय दिना एसे बुरजासिन नालाय साराय गेजेराव संबाय आङो बेदर ओंख्रि संग्रोबावलायदों नामा आंनिया बेदर ओंख्रि संग्रोबावलायदों आरोना माबा साराय गोदानाव बेदर बे सारायाव बेदर सङै मोनजाबाय थानायनि लोगोफोर नै लोगोफोर मम'जों कमला लाना फैदों जाग्रोनोसै ओमफ्राय आंनि थाखाय मा लाबोदों नोंथांमोननो देखायनोसै ओमफ्राय लाबोदों जोंहा ट्रेन लाबोदों नै बाबाया जिरबाय नासुमाखिया नै ओमफ्राय दा मम'खौ जानानै लाग्रोनोसै जोङो नै मा लाबोदों वाव जों जानोसै दा मम' जानोसै मम' वाव माथो मोनब्रै ल'थार र' दे लोगोफोर जोंना मम'आ ओमफ्राय जों बेखौ जाना लाग्रोनोसै जों जानोसै बाबा जागोन बेखौ र' दे नै आलु दङ इयाव आलु दङ सिनिखौ होजाया ओरैनो आलु जागोन दे बोरैबा नोंहा मोननै जादो मोनसेल' नै इयाव होआ आलु होआबा दे जाग्रो लुगैनो हाथारा गैया सस होलायोहाय आंनाथ' खुगायानो गुवारथार ओइ मा लायाखै
आंना फुजा गथा नालाय गिदिरसो दा गासिबो सुजोबो दहाय बबेग्रो जाखांबाय आं गिदिर आव माबा ओमफ्राय नै लोगोफोर जोंहा बोराया मा लाबोदों नोंथांमोन आं एसे देखायना होनोसै आरो ना आं दहाय होननाया मा लाबोदों ओमफ्राय दा देखायना होनोसै आङो आंनि थाखायथ' नङा सरस्वती फुजानि थाखाय आरो ना नै बे जाहैबाय गामसा ओमफ्राय गणेश फुजानि सरस्वतीनिखौ आं मोनगानगोन आरो ना उनाव होखांनानै ओमफ्राय नै गेन्जि आर'नाइ आं बोला खालामबाय थाला नैबे ब्लाउस बोला देखायबाय थाला आरो ना आङो ओमफ्राय दख'नाखौल' एसे बोलानानै देखायनोसै आं मोनगानगोन नालाय आं बिराद खुसि आरोना बेखौ नै दे देखायना होनोसै आं माथो बे जाहैबाय फालि दिरुङानो बोरै जाखो बेखौलाय जाहैबाय फालि गैया ओमफ्रायहाय दख'नाया नै खुन्दुं गलाजोबदों मोजांबो नायासै माथो बेखौलाय ओमफ्राय दख'नाया बे आरोना लोगोफोर सरस्वती फुजानि थाखायसो लाबोदों दै आंनि थाखाय नङा होनलायदों होमबाबो आंनि थाखाय नङाबाबो आं मोनगानगोन आरो बेखौ होखांबाथाय फुजा होखांबाथाय आं मोनगानगोन आरो ना ओंखायनो आं एसे गाननो थाखाय माबा जादों आरो ना आंनाव बिदि कालार गैफेरामोन ओमफ्राय बिदि कालारखौ बिहरनानै लाबोबाय आरोना दा दिनै ओरै प्लास्टिकआव ओरै नाहरनायखाय जि मोजां नुहुरदों आं ओमफ्राय खाथियाव लाबोनानै बांद्राय फसायासै आङो होमबाबो गाननोसै बोराय लाबोना होफैनाय लोगोफोर गाननोसै मोजाङाव फसायना होफैनाय बेखौ लाखानानै ओमफ्राय नै बिदिबाथाय जा साफा नुखायोना नै बिदिबाथाय ओरैबा साफा नुखायो ओरैबाथाय नै बिदियाव माबा थानाय बायदि नुदोंमोन आरो नङा गैया एसे बेखौनो आं माबा गोनां बायदि पाथर गोनां बायदि मोनदोंमोन आरो फ्राक्सआबो ओमफ्राय बे भिडिअ बेखिनियानोसै आरोना लोगोफोर नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन थाबैनो होनलायदो